खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। आफां बिटिआरआव KLOनि हेंथायै रां दाबिनायनि अजद ओनसोलाव समखिनाय थासारि। आसाम स्टेट फिल्म एवार्ड देरहागिरिफोरनि चेकआ बाउन्स जादों। पुलिसा हमनाय 4 खालिस्तानी दैदेनगिरिखौ डिब्रुगड़आव लाबोबाय। रौथायाव आयेन बेरेखायै दंफां मिल हमदों। गसाइगाव हावरियापेटआव गिख्रंथाव अर खामनानै गं 14 गलाफोरा सेवहांगार। आसामनि गिबि मन्थ्रिया गावखौनो हिन्दुत्व दैदेनगिरि होननानै फोरमान होनो नाजादों बुंदों आमिनुल इस्लाम। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बिटिआरआव फिन KLOनि रां दाबिनायनि दुंहाव बार। KLOआ रां दाबिनानै आफां बिटिआरखौ फिन दुंहाव खालामदों। कक्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय गुरुफेलाजों लोगोसे कसुगाव आरो साखाथि फाखाथि ओनसोलनि सा 20निबो बांसिन फिसा फालांगिरिफोरनाव KLOआ 5 लाख राङै दाबि खालामदों होननानै खौरां मोन्दों। मिथिनो हानाय बायदिब्ला दाबिनाय रांखौ हरनो थाखाय KLOआ 10 साननि समसिमा खानानै होदों। नसुं हादर बांलादेशनि मबाइल नम्बर 88018774026663 नम्बरनिफ्राय KLOनि रां दाबिनाय SMS फैदों। उदखारि आफाद KLOजों रां दाबि जानाय आरो समखिनाय जाउनाव आगोर गैयि फालांगिरिफ्रा गावसोरनि रैखाथिनि थाखाय पुलिसनि खाथियाव साफिनो गोनां जादों। मख'नो गोनांदि KLOनि DLCOSआ आफादनि उदांस्रिखौ लाखिनो थाखाय थांनाय 17 मार्चखालि मोनसे मेलाव आफादनि मुंनि जोबनायाव KN सरजाबनो थांखि लादों होननानै प्रेस बिबुंसारनि गेजेरजों फोसावदों। ओरैहाय बिटिआरआव गोजोन फैबाय होननानै बिटिआर सरकार आरो आसाम सरकारा गले गले दाबि खालामबाय थानाय समावनो KLOनि रां दाबिनाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों आरो बयखौबो गिखांहोदों। मख'नो गोनांदि बिटिआरनि गुबुन गुबुन ओनसोलाव सरासनस्रा रायजो राजाफोरखौ टारगेट खालामनानै रां दाबिनाय, बुथारनो हुमखि होनाय बायदि गोख्रों अजदफोरा सिखांदों। बावैसो आसाम स्टेट फिल्म एवार्ड होनायाव गेदेरथार गोरोन्थि जानायनि उनाव गुबुन मोनसे सावरायजानाय जाथाया जादों। बे खेबाव आसाम स्टेट फिल्म एवार्ड देरहागिरिफोरनो बान्था महरै होनाय चेकआ बाउन्स जादों। रिपर्ट बायदिब्ला आसाम स्टेट फिल्म एवार्ड राननाय हाबाफारियाव गुबुन गुबुन बान्था देरहागिरिफोरनो गासै गां 9 चेक होनाय जादोंमोन। बेनिनो गां 8 चेकआ शुक्रबारखालि बाउन्स जादों। जाउनाव रायजो सरकारा गोख्रों सावरायजादों आरो लाजिनांथाव थासारिजों मोगा-मोगि जानांदों। मख'नो गोनांदि बान्था मोनगिरिफोरनो होनाय चेकआ बाउन्स जानाय जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो बे जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायबाय आरो बेंकनि बिथिंनिफ्राय गोबाव जानायनि थाखायनो बे जाथाया जादों होननानै आसाम सरकारनि हारिमु बिफाननि मन्थ्रि बिमल बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों। बबेखानि बान्था मोनगिरिफोरखौ गावबा गावनि चेकखौ जमा होफिननो खावलायनायजों लोगोसे बे खेबाव क्लियार खालामनानै होगोन होननानैबो मन्थ्रि बिमल बर'आ बुंदों। मख'नो गोनांदि आसाम सरकारनि हारिमु बिफाननि बानजायनायाव देग्लायनि आसाम स्टेट फिल्म एवार्ड राननायाव बेयो नैथि गोरोन्थि। सेथिया बान्था राननायाव बेले-बेजे जादोंमोन। पान्जाब पुलिसा हमनो हानाय 4 खालिस्तानी दैदेनगिरिखौ आसामाव लाबोबाय। 4 खालिस्तानी दैदेनगिरिखौ दिनै पान्जाबनिफ्राय डिब्रुगड़आव लाबोनाय जादों। 4 खालिस्तानी दैदेनगिरिखौ पान्जाब पुलिसनि मोनसे हानजाया दिनै फुङाव गोख्रों रैखाथिनि गेजेरजों जर'खा उरांनि जोहै डिब्रुगड़आव लाबोदों। मिथिनो हानाय बायदिब्ला खालिस्ताननि मददगिरि आरो वारिस पान्जाब डेनि गाहाय अमृतपाल सिंहजों लोगोसे बिनि गुबुन 3 मददगिरिफोरखौ डिब्रुगड़आव लाबोदों। अमृतपाल सिंहखौ सनिबारखालि पान्जाबाव पुलिसा हमनाय जाथायखौ लानानै पान्जाबाव थासारिया गाज्रिसिन जानो हागौ होननानै सन्देह खालामनानै 4बो खालिस्तानी मददगिरिफोरखौ आसामाव लाबोदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला खालिस्तानी दैदेनगिरिफोरखौ पान्जाबनिफ्राय लाबोनानै डिब्रुगड़ सेन्ट्रेल जेलाव दोनफैदों। नाथाय बिसोरखौ मा जाहोननि थाखाय पान्जाबनिफ्राय आसामाव दोनफैनाय जादों बेनि बागै अफिसियेलि फोसावनाय जायाखै। उदालगुरि जिल्ला हाग्रा बिफाननि जाफुंसार अपारेशन
उदालगुरि जिल्लानि रौतायाव आयेन बेरेखायै दंफां हाखावग्रा मिल हमदों। मिथिनो हानाय बायदिब्ला उदालगुरि जिल्ला हाग्रा बिफाना सिग्रोमनानै आयेन बेरेखायै दंफां हाखावग्रा गंसे मिल हमदों। हाग्रा बिफाना रौता लाइलांपारायाव जब्द खालामदों आयेन बेरेखायै फसंनाय दंफां हाखावग्रा मेसिन। बबेखानि दंफां हाखावग्रा मेसिनजों लोगोसे मिलाव बाहायग्रा माखासे मुवा बेसादफोरखौबो हाग्रा बिफाना जब्द खालामदों होननानै खौरां मोनदों। रिपर्ट बायदिब्ला उदालगुरि जिल्ला हाग्रा बिफाना दिनै फुंनिफ्रायनो जिल्लानि गुबुन गुबुन जायगायाव आयेन बेरेखायै दंफां हाखावग्रा मेसिन फसंनायनि हेंथायै अपारेशन खालामदों। मख'नो गोनांदि हाग्रा बिफाना दिनै रौतायाव आयेन बेरेखायै दंफां हाखावग्रा मिल जब्द खालामनायनि सिगां मैया हराव माजबादाव गंसे ट्रेक्टरजों स्रोदै लाबोखोमानाय गोबांथार बिबांनि सुरां थक्थाफोरखौ हमनो हादोंमोन। AS27C6317 नम्बरनि ट्रेक्टरजों सुराङै थक्था लाबोखोमानाय समावनो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा हमनो हादोंमोन। गसाइगावआव गिख्रंथाव अर खामदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं हावरियापेटआव गिख्रंथाव अर खामदों। बे जाथायाव हावरियापेट बाजारनि गं 14 गलाफोरा खामनानै सेवांगार जालांदों। दिनै फुंनि 4 रिंगायाव जादों बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया। रिपर्ट बायदिब्ला मोब्लिब शर्ट सार्किट जानायनि जुनै दिनै फुङाव हावरियापेट बाजाराव गिख्रंथाव अर खामदों। बे जाथायाव सि गला, गेलामाल गला, फार्मासिखौ लानानै गासै गं 14 गलाफोरा सेवहांगार जादों। जेराव 50 लाखनिबो बांसिन बेसेननि मुवा बेसाद आरो सम्पथिफोरा खामनानै सेवहांगार जालांदों होननानै बाजार कमिटिनि आफादगिरि नुर महम्मदआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। बबेखानि बे गिख्रंथाव अर खामनायनि बागै अर खोमोरग्रा बिफाननो खौरां हरनाय लोगो लोगो अर खोमोरग्रा बिफाना जाथायसालियाव थांनानै माखासे गलाफोरखौ सेवहांगार खालामनायनिफ्राय रैखा खालामहैयो होननानै जायगानि सुबुंफ्रा फोरमायदों। ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां मोननाय उनावनो 3 नं श्रीरामपुर बिटिसि बियाबनि एमएलए सजल कुमार सिंहआ जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो आरो बे गोब्राब खहा जानायाव सोरखारनि बिथिंनिफ्राय एसेब्लाबो हेफाजाब होगोन होननानै खोथा होयो। बबेखानि सजल फाउन्डेसननिफ्रायबो खहा जाजानाय गलादारफोरखौ हानायसेबां हेफाजाब होगोन होननानै एमएलए सजल कुमार सिंहआ खोथा होदों होननानै मिथिनो हादों। हादरनि माखासे दैदेनगिरिफ्रा गावखौनो सासे हिन्दुत्व दैदेनगिरि होननानै फोरमान खालामनो नाजागासिनो दङ। बे बाथ्राखौ बुंदों एआईइउडिएफनि एमएलए आमिनुल इस्लामआ। मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरो गुबुन दैदेनगिरिफ्राबो गावखौनो सासे हिन्दुत्व दैदेनगिरि होननानै फोरमान खालामनो नाजादों होननानै आमिनुल इस्लामआ अजद होदों। बबेखानि आसामनि मुसलमानफोरा सुखिसिन होननानै बुंनायनि साननै उनावनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावखौनो सासे गोख्रों हिन्दुत्व दैदेनगिरि होननानै दिन्थिनो थाखाय कर्नाटकआव थांदों होननानैबो आमिनुल इस्लामआ बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।